बिबार लानो फैदों गारिनि थाखाय जोंहा मा खालामनो मालि मालि Người khấn là nào bảo? Ikhau. Iya kan malah hu mana. So guys, नै हाथाइनिफ्राय फैबाय मा मा लाबोखो होनबा फुजानि गासिबो सामान गोजा आरोना बेयाव गय फाथै थालिर नारेंखल नारें जुम्ब्रा थालिर खुसेर सिन्दुर इयाव पटका बिश्वकर्मानि पटक बिबार गारिनि बिबार लाबाय ओमफ्रायो जेबो गैथ'ला ओमफ्राय साना माबा माबि इयाव दं आरोना मैगंबो लाबोदों इयाव मा मा दंमोनथाय आंगुर आपेल इयाव दंजोबो बिसोरो दा बख'नोसै इखौ बिसोरल' The next day. So guys, नै रेडि खालामगासिनो गासिखौबो सुनानै लाजोबबाय आङो बहननानै बेखौबो मिस्टारा दानखावना गालांबाय बियो थालिर बिलाइ लायनो थांदों ओमफ्रायो बेखौ सुथ'वाखैनो बेखौ दा सुस्र'नोसै गासि फिथाइ सामथाइखौ सुजोबबाय आङो ओमफ्राय दा बेफोरखौ एसे एसे हानोसै माने हाना लानोसै आरोना नै नारें जुम्ब्राखौ जिरखांबाय ओरैजाय नारेंखल हागासिनो खुसेराबो जिरखांबाय आरो बारा फिथाइ सामथाइ लाबाखै आरोना इसिनिल' जोंना हाखांजोब्बाय नै गासिखौबो इयो साना बेखौ मा होनोमोनलाय मुगु बिगुरा एकदम खारजोब्बाय सिनखावनायसो नालाय इयो गथा नङा बे आंगुर मा होनगोन बेखौ बेलेग आंगुर बिलाथि इयो खुसेर नारेंखल आपेल बे नारें जुम्ब्राखौ हायाखैनो हादो रेडि गारिखौथ' सुखाबाय दाख्लैनो दिनै एसे बै नै दै लायनो थांदों दैजों एसे सुस्र'नोसै आरो ओरैजाय नै बाइकआबो गारियाव हा एसे माला गानहोनोसै आरामनो ओरैनो माबा साखा साखायावल' हो थाव नांनाय एसे नां खेबथाम होब्रा खेबथाम सार बेखौबो सुखानाय होनबाबो सलायदोंमोन ना नों दहाय मैयानिफ्रायनो सलायगासिनो सुबाबो जाबाय दे नै मालाया माने मालाखौ गानहोग्रोना लानोसै आरो ओमफ्रायसो फुजा खालामहैनोसै देलायहोग्रोनानै दा फुजा खालामनानै फोथा फोनफैनोसै आरो ना खोनायाखै ने सिङाव गानहोनोसै मेरि गल्डआवलायसो आराम बाहेरनिफ्राय नायनि र' नै इखौ एसे थुसोलाय इखौ ओरैनोथ' जाबाय मोजां नुदोंथ' नै मा होनो अ समायबाय
माला गोदानसो ओमफ्राय दा बाइकआव गाननोसै दे गानो जमा होमबा बाइकना मालाय पिंक कालार जाबाय ने थुदो फैदो जि गरम माला गानहोना फैबाय फैद' दा फुजा होनोसै आरामनो फार्स्टआव माला गानहोग्रोना लादों आरोना बिराद गरमखा हाय थाथार दा आं बेवहाय फुजा खालामग्रोना लानोसै फार्स्टआव नैबे सिन्दुर बेवहाय एसे थाव गोथां होनोसै बिदिबाथाय नाङो आरोना मोजांनो जासिगोन बिदि मा थाइसे थाखो सोनानै बेखौ मिस्टारा खालामसिगोन आं गासिबो जगार खालामखाबाय फार्स्टआव जोङो बे बाथौखौ सावना लाग्रोदों दा जों बारा गिदिर खालामाखै आरोना ओरैनो फिसासो खालामदों जोंनि मेन बिश्वकर्मायानो जाबाय गेस एबार फ्रिजआव होदो मोनथाम बेयाव होनोसै नामा वाशिं मेशिनाव इउजखौनो खालामाखै होनबाबो होनोसै आयौ मानसि स्पिड फुन्दोसै जाहाथे गाज्रि दाजाथों बोसोर बोसोर थांथों ना टिभियाव होनोसै नैयाव होयाव ये अखा हासिगोन थ' आं गोजौनिफ्रायनो नाहरनोसै दे बिबारखौ मासे मोजां नुदों खोबनो नों हारसिं हागोन ना हाया खोबनो हारसिं हागोन ना हाया
सिङावबो सार सिङाव खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय जिहेतु बिश्वकर्मा फुजा जोंहा एसे बिश्वकर्मा फुजा होखांबाय आरोना आं दासो स्टार्ट खालामबाय आरो भिडिअखौ फार्स्टनि खोन्दो आरो इन्ट्र'खौ दासो लाबाय माने ओरैजे फुजा होनायावनो आं माने लानो हायाखैमोन आरोना ओंखायनो आं दासो लाबाय बयनिसिमबो हेपि बिश्वकर्मा फुजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंबो मोजाङैनो फुजा होखांबाय सान्ति नांबाय आरो दा मिस्टारा गावसिनि माबायाव थांसिगोन अफिसाव आंथ' होखांबाय नालाय जोंहा न'आव होखांबाय ओरैनो फिसासो होदों आरो ओरैनो एसे फिसासो होदों आरो ना गिदिर खालामाखै ओरैनो बावबाय ओरैनो एसे नेमनि खालामबाय आरो इमान गिदिर खालामाखै जों जिहेतु एबार फार्स्ट टाइम होदों आरो ना जों एक्सट्रायै ओरैनोथ' जों न'आवसो होदोंमोन जों दा मिस्टारजों आंजों एक्सट्रा जोंनि रुमाव होनाय जाबाय आरो जोंखौ मोजाङैनो मोजां गोजान लामा हान्थिनायाव जाहाथे खैफोद आफोद फैया बेखौनो आं आफा इसोरनाव आरज गाबो माने बिश्वकर्मा बाबानाव जोंखौ मोजाङै मोजां लाखिथों प्रसाद जानोसै सानाखौ बोखांनोसै गाइस बेखौ थिखोनोसै बे बै गद्रेज गोजौआवसो थायो आयौ मोनहालायाखै बेखौ थिखोनोसै दै बोथोरा खोमसि नै अखा हासिगोन खोबनो नागिरबाय हारसिंनो खोब्बाय थादो प्रसाद जानोसै एसे अखा खोरोमसोबायलै लाजोब्बाय नै गाइस जानोसै जानायनि मासे गोथाव बे गोथाव अयथासार गोथाव ना प्रसाद जाबाय दं खुसेरा दैल'ल' जेबो थांबारबाय दं नों थांसै आं संना गालांला ओमफ्राय जोंहा खिसिरि संसै खिसिरि आं जगार खालामसै बुस्थुफोर बिश्वकर्माया नै माथो अखा साबाय माथो बिश्वकर्मा बाबा होबायलै अखाया लागाव आंना गारिया मा जाना दं फुजा होखांबायबो अखा हाबायबो नै गारिया खोबना दोननांबाय नङाबाथ' थेसमोनलै बा माथो गिदिर अखालै जाबावदो दाना जोंना अफिसाव मारै थांबावनो दा दै हाबजोब्बाय जोंनाव न'आव जा गिदिर हाखानाय अखाया खिसिरि जानोसै जोंहा खिसिरि संनो लाहार फाहार खालामगासिनो मा होनो होनबा गाजर फान्थावखौ बिगुर गारना लादों आलु ओमफ्राय फ्रेस बिन मोननै मोनथाम ओमफ्राय माबा दं सयाबिन दालि आलुआलाय आलुआ नै गासिखौबो रेडि खालामजोबना लाबाय दालियाव गासिबो मिक्स ओंख्रि माने मिक्स मैगं ओमफ्राय नै सयाबिनखौ एसे एवथ्रमना लानोसै मिस्टार एयाव स्टार्ट खालामसिगोन बेखौ एसे देना होनोसै आरो देना होबा गोथाव मोनो
आं बेखौ एवथ्रमनोसै मामबार नै सयाबिना एवखांबाय ओरैजाय नै हरबाय मासे अखा नै खिरखिखौनो खेवनो हाला जि अखा न' सिङावनो थाजोब्बायना उखुन्दैया नै गासिखौबो होजोब्बाय अकल दै होनानै हुइसेल गाबोबानो जाबायना मोनबायानो माखासे मोनबाय नै वाव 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 सिङाव खामदों एसे बुरजाद्राय जादों नामा ओइ स' गाइस नै जोंना किसिरिया मोनबाय आसार लाबाय जानोसै मिस्टारा जाबाय दं बे डिउटि थांनांगौ नालाय थाब थाब जागासिनो जाना नायनोसै माथो लेब्रासो जानाय नुदों जानोसैलै tamam tasty ఒకటి మీరు కొన్నాం కదా 누나 집 가사가사 그런 것이나 영어도 누나 쭉 봐. 양나는 뭐 어쩌다. 탑 있는 파포르 타나고만 나? 파포라 줍발. 파포르 타봤대 저거 타자고만. 알 테스트 신자고. 레몬 산수 레몬도